तो हेलो guys welcome to back my Sumin बर YouTube channel तो नोंथांमोननिसिम आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों जे जोंहा तारमाने मोखौ हालिसे दंमोन मोखौ हालिसेया तारमाने जोंहा बापाया हालेवखांनानै दैमा जिङाव तारमाने मोखौखौ हैदोंमोन आरो मैया फुङाव हालेवखांनानै मोखौ हैदोंमोन मैया हैखांनायनि उनाव मासे मोखौआ माने जोंहा खुन्थिनिफ्रायनो गुबुलांदो दा खुन्थि हायाव दोदोंमोन खुन्थिखौ ओमफ्राय गुबुलांदो दोनदालाय लाबै माने गुबुलांदो थ' दा जोंहा दिनावलासै मोखौखौ मोनाखै मैयानिफ्राय जोबोद नागिरबाय दोङो न'खरनि मानसिफोराबो आइ आफा दाबो गासैबो नागिरबाय दोङो थ' दिनैसिमलासै मोनाखै थ' प्लिज नोंथांमोना जुदि सोरबाफोर मोखौखौ नुदोंबा नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय आरो जोंनि गामियानो जाबाय भेरि सोरबाफोर नुफ्लांबा प्लिज जनायबानो जाबाय जोबोद दुखु जोंहा दिनैसिम खाननैयानो जाबाय मोखौखौ नागिरनानै मोनाखै थ' नोंथांमोना सोरबाफोर नुफ्लाङोबा कन्टेक्टआव जनायबानो जाबाय मोखौआ जाबाय गुफुरमोन ओमफ्राय गोदोर थ' नै स्क्रिनाव आं एसे भिडिअ होदो थ' बेफोर भिडिअनि सेम मोखौआ हालि थ' दा गायनाय फुनायनि दिन नोंथांमोना मिथिखागौ गायनाय फुनाय दिनाव मोखौ हालिया गोमाबा बेसे खस्थ' जायो बेसे दुखु जायो थ' जोंहा मोखौ हालिसेदोनो गायोमोन ट्रेक्टरजों गायामोन दा मा जागोन मोनफिनो ना मोनफिननायनिखौथ' आसा खालामो नोंथांमोना प्लिज सोरबाफोर जुदि मोखौखौ नुनानै खाना दोनदोंबा प्लिज बे स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बाराव जनायहरबानो जाबाय जों मोखौखौ लायनो थांगोन सोरबाफोर मोनफ्लांदोंबा दा सोरबाफोरनि खेथिफोराव जेनेबा खैथाफोरखौ जाफ्लांबायदोंबा जुदि हमना दोनदोंब्ला प्लिज कन्टेक्टआव जनायबानो जाबाय नोंथांमोननिजों क्षतिपुरनखौ होनानै लाना फैफिनगोन नोंथांमोना जनायब्ला प्लिज जोंहा जोबोद दुखु मोखौ हालिसेनि थाखाय मोखौ हालिसे दा मासेया गोदाव सोराव गाबबाय दङ मोनाखै साननैयानो जासिगोन दिनै सानसे मैया गोमादों 10थासोनिफ्राय मैया नागिरना मोनाखै दिनैसिम थ' जोबोद ओंखाम दै जाया लोङा न'नि मानसिया नागिरबाय दङ थ' नोंथांमोना प्लिज नुबाय बायोबा नैबे स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बाराव जनायबानो जाबाय थ' गाइस दिनैनि थाखाय एसेनोसै प्लिज नोंथांमोना नुफ्लांबायोबा कमेन्टआव जलांबानो जाबाय